थांनाय साल किसिसा सिगांनि कक ग्रेटर टिप्रालेण्ड कन्स्टिट्यूशन सल्यूशन ताई मुंसाया मुंसा टिप्रासा रकनि बागै दुबई फाइनाय हिनि कक रिमानि बुबाग्रा जियाबा आरो नबे मानखा दिल्ली हाक तर थांगै एबा टिप्रा मथानि अंगै बुबाग्रा प्रदुर किछु देबबर्मा विजय रांखल ताई एलओपि अनिमेश देबबर्मा सं थांगै एग्रीमेंट खलाय थानि ग्रेटर टिप्रालेण्डनि सानमुं नुजागिया एबा राइटिंग पेपर गरै हिनि लुकुरकनि बिसिंतै खादुमानि कक बिलाइमानि नुजाखा पाइथागो संति प्रसारक न थकाइमानि दे कलाइका तंकसं लुकुरक न हिनि कक तिसाखा हांगार स्ट्राइक नि जबा खलाइमानि बा उनि कैबिनेट मिनिस्टर माना बागैदा तंकसं तंनाय तिप्रसारक जबाव नखरमानि कलाइका बाहाय केनो कक आसामु नुजागै तंगो तिप्रा मथानि फाइसिं एगु साखा हर कैबिनेट मिनिस्टर मामाबाई बरकनि ग्रेटर टिप्रालेण्ड सुपुंगै मानानो हिनि खाव पुइतो चाइमाया हिनि लुकुरकनि बुखाक्तै सराय एग्रीमेंट नि राइटिंग गरै हिंखाय ग्रेटर टिप्रालेण्ड बर'नि मानाय आबहाय ककरकबो दाल बिदाल समु तंकसं तंनाय लुकुरनि आबो कासाजा ब्यूरो रिपोर्ट आस्तेन खरा ना आबो कैबिनेट मिनिस्ट्री तंगो बाय बर' ग्रेटर टिप्रालेण्ड सुबुंमानानै कक आफाया फिया एग्रीमेंट से ग्रेटर टिप्रालेण्ड करी है ग्रेटर टिप्रालेण्ड बर'नि सुबुंनाय आंखे एग्रीमेंट न सेंटर खालायनाय किसा कक सानाय एग्रीमेंट से ग्रेटर टिप्रालेण्ड नि कक करी है ग्रेटर टिप्रालेण्ड तो एग्रीमेंट से करी है बाहायक्ले ताई ग्रेटर टिप्रालेण्ड ककले पाए सफैनाय बा माने एग्रीमेंट न नाहार का है ताबो बो कटा अंबिनी कनुखा साबोदे ना अबोनी बादिबो आंदोलन खाय पहले आंदोलन फुरु खायनाय एग्रीमेंट तंगमानी जे प्रोविजन इम्प्लीमेंटेशन यागो से आंदोलन चेंगनाय कारण आबन सेकंड तो आंदोलन खायमानग्लाक ने ऑलरेडी प्रोविजनल रिखा अबो ककता ताबो ताइमिना बनो बिनि काइसा कक तंगमानी मुंसाया मुंसा टीवी आसाक काइसासुक नेशनल पार्टी बाय गदालिया बिनि कक तो बिनि कक जदि रम खांगा काई सेकांनि चिमिनो मुंसाया मुंसा टीवी फाइयासाक ओ मुंसाया मुंसा नि कक जे बो साफ्रु आफ्रु बसाया जे ग्रेटर टिप्रालेण्ड नि बागै रिटेन एश्योरेंस mai asak बा सुइरि आसाक जों बीजेपी नेशनल पार्टी बा अन्नान्य नेशनल पार्टी जे तंगमानि बरक हाबिया हिंसायाबले बो साबो मुंसा रिटेन एश्योरेंस टिभि आसाक आं नरंनि बागै मुंसा टिभि आसाक आं अन टिभि नाय अवश्य बिनि कक मुंसानि मीनिंग किंतु ग्रेटर टिप्रालेण्ड पब्लिक जस्ट लाइक दंगाबो बीजेपी दे थकाय मथा दे थकाय बा इवेन अतीत ताइबो पॉलिटिकल पार्टी रुतंखौ लाइबो मावो ताइबो कुबांमा राजनीतिक बदल दंखौ जे बर'बो टिप्रासानि बागै सामुं तांगौ होननाय बर'बो फाइया बर'नि सामुं नबो पब्लिक नो जस्ट लाइनाय आं दाबो डायरेक्टली साकाय नियाबो पब्लिक जस्ट लाइक दं साबो थकाय